खुलुमबाय। आसामाव गोबाङानो केबिनेट मिनिस्टार बिबानखौ मोननो हाबाय, नाथाय सदिया समस्तिनि एमएलए बलेन सतिया बिथाङा मिनिस्टार मोनैनि थाखाय तिनिसुकिया जिल्लानि आरो डिब्रुगड़ जिल्लानि मरान आरो मटाक हारिनि आफादफोरा 24 घन्टा बन्द' फोसावनायनि उनाव बे ओनसोलनि मानसिफोरखौ गोजोन होनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बलेन सतिया बिथांनो केबिनेट मिनिस्टारनि जायगायाव बिथांनो आसाम गेस कम्पानि लिमिटेडनि गोदान चेयारमेन बिबानखौ होबाय। आरो बेबायदि होनायावसो तिनिसुकिया आरो डिब्रुगड़नि मरान आरो मटाक हारिनि मानसिफोरा एसे गोजोननाय मोनबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। नाथाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा बिपिएफ पार्टिनि एमएलएफोरनो केबिनेट मिनिस्टार नागिरासै आरो बियासैबो आरो नाङाबो होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों। नाथाय गुबुन हारिनि मानसिफोरा एबा बिटिसिनि आउटआव थानाय आसामनि एमएलएफोरा केबिनेट मिनिस्टार मोनैनि थाखाय गोबां दावराव जादों तिनिसुकिया आरो डिब्रुगड़आव। आरो बेबायदिनो केबिनेट मिनिस्टारनि बिबान होआब्लाबो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बलेन सतिया बिथांनो आसाम गेस कम्पानि लिमिटेडनि गोदान चेयारमेन बिबानखौ होनो गोनां जानायखौ जों नुनो मोन्दों। आसामाव PMAY 2.0 सरकारि न' सफैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आसामाव गासै 16,810 खान सरकारि न'आ एप्रुभ जाबाय आरो 27,544 खान न'आ एप्रुभ जानायनि लामायाव फैबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो बे सरकारि न'नि थाखाय आसाम सरकारा 220 कौटि रां मोननो हाबाय। गासै 16,810 खान न'आ टाउन ओनसोलनि ना गामि ओनसोलनि, बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। नोंथांमोननि मुङा फैदोंना फैयाखै, बेखौ मिथिनो थाखाय अनलाइन मबाइलावनो नायनानै लानो हायो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बिटिसिआव हाथियार लानानै क'क्राझारनि कारिगावआव बर'जों बर' दावराव जानाय जाथायखौ जोङो मैया मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बायदिब्ला मोनहासाद ब्रह्म मुंनि सासे सुबुंखौ गियान बसुमतारी आरो बिथांनि टिमा हमनानै मेगन खाथेनानै लानानै थांदों आरो लोगोसे बिथांमोनखौ बुदों, 2 घन्टासो बुदों होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो लोगोसे सिलाय लानानै बिथांमोननि खुगायाव होनानै बिथांमोनखौ गावथारनो नागिरदों होननानैबो जोङो मिथिनो मोन्दों। मोनहासाद ब्रह्म बिथांमोना गासै साबा दंमोन आरो बे साबा सुबुंफोरखौ 2 घन्टासो बुदों होननानै मोनहासाद ब्रह्म बिथाङा बुंनानै लादों। गियान बसुमतारी बिथांनि टिमा बिथांमोनखौ मानो बुदों, बेखौ मोजाङै मिथिनाय जायाखै। आरो लोगोसे बिथाङा बुंनाय बायदिब्ला हमनानै लाना थांग्रा सुबुं गियान बसुमतारी बिथांखौ मोनहासाद ब्रह्म बिथाङा सिनायो। बिथाङा बुंनाय बायदिब्ला गियान बसुमतारी बिथाङा दतमानि बिपिएफनि इएम प्रकाश बसुमतारी बिथांजोंनो गियान बसुमतारीया थायो होननानै मोनहासाद ब्रह्म बिथाङा बुंदों। आरो लोगोसे मोनहासाद ब्रह्म बिथाङा दाबि खालामदों दि गियान बसुमतारी आरो लोगोसे बिथांनि गासिबो टिमफोरखौ हमनानै थाबैनो एरेस्ट खालामनो नांगौ आरो बिथांमोनखौ जियालाव सोनो नांगौ होननानै मोनहासाद ब्रह्म बिथाङा दाबि खालामदों। बिथाङा मेडियानि सेराव मैया बुंदों। बर'जों बर' बुथारलायनो एबा गावथारनो नागिरनाय जाथायखौ आरोबाव बिटिसिआव जोङो मैया मिथिनो मोनबावदों। बिटिसिआव पिस एग्रिमेन्ट जाबाय एबा गोजोन एग्रिमेन्ट जाबाय, नाथाय पिस एग्रिमेन्ट जानायनि उनावबो आरोबाव दावराव जाफिननायखौ जोङो मैया नुनो मोनदों। बिटिसिआव आरोबाव बर'जों बर' खुगायाव सिलाय सोनानै गावथारलायनाय जाथाय जानो नागिरनायखौ जोङो मैया आरोबाव मिथिनो मोनदों। बिटिसिआव सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौ दाबिगोन ना दाबिया, बेखौ लानानै कनफिउस जालायनायखौ बर' लिडारफोरनि गेजेराव आरोबाव नुनो मोनदों। बर' लिडारफोरनि गेजेराव एक्स बड' भलन्टियार फर्सनि खायफा लिडारफोरा बड'लेण्ड स्टेट दाबिनायाव बिथांमोनखौ लिङाखै होननानै मेडियानि सेराव बुंदों आरो खायफा लिडारफोरा बुंदों दि बिथांमोनखौ लिंदों होननानै भलन्टियार फर्सनि खायफा लिडारफोरा बुंदों आरो खायफा बिथांमोनखौ लिङाखै होननानै बुंदों। बिजेएसएम, बनसु आरो एक्स भलन्टियार फर्सनि खायफा लिडारफोरा बाहागो लादों आरो बिथांमोना सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो नागिरदों। सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो थाखाय लिडार जानो आफाद दानानै गावजों गावनो बर'फोरा कनफिउस जालायो। जाय बर'फोरा दा गावखौनो बर'नि लिडार होननानै मेडियायाव सिनायथि होदों, बिथांमोनहा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म आरो लोगोसे जोहोलाव बालिराम बर' बिथांमोननि बायदि कुवालिफिकेसन एबा सोलोंथाइ दङना गैया, बेयो साननो गोनां। मानो होननानै बुङोब्ला बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांमोनहा गोबां डिग्रि दङमोन आरो बिथांमोननि गोसोआ। बिराद स्ट्रंमोन आरो बेनिखायसो बिथांमोना सेपारेट बड'लेण्ड स्टेट नागिरनायनिफ्राय बिथाङा जानगाराव थायाखैमोन। उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि सोलोंथाइखौ जुदि नायोब्ला बिथाङा एमएससि पास, बिथाङा एमए पास आरो लोगोसे एलएलबिनिबो स्टुडेन्टमोन। आरो लोगोसे जोङो जुदि नायोब्ला जोहोलाव बालिराम बर' बिथाङाबो बिए आरो बिकममोन। बेबायदिनो बिथांमोना गोजौ सोलोंथाइ लानो हानाय बर'नि लिडार आरो बिथांमोननि गोसोखौ सरकारा बायग्लिहोनो हायाखैमोन। बिथांमोननि गोसोखौ बायग्लिहोनानै बिथांमोनखौ पलिटिकेल पार्टियाव जयेन जाहोनो हायाखैमोन। आरो लोगोसे दानि बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनो नागिरनाय जे आफादनि लिडारफोर, बिथांमोना कुवालिफाइड नंगौना नङा, बिथांमोनहा गोजौ सोलोंथाइ दङना गैया, बे साननो गोनां। आरो जुदि गोजौ सोलोंथाइ गैयाब्ला, अनलि मेट्रिक पास आरो जुदि हायार सेकेन्डारि पास जानानै जुदि आफादनि लिडार जादोंब्ला, अब्ला बिथांमोना सरकारजों आन्दाय होजागोन। दिनैनि दिनाव बर' लिडारफोरा एबा बर' आफादनि लिडारफोरा जुदि सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनो नागिरदोंबा, ओंखारदोंब्ला, बिथांमोना हाइलि कुवालिफाइड जाग्रोनो नांगोन। संबिधाननि गियाना बिथांमोननियाव थानो नांगोन, एडमिनिस्ट्रेटिभ लनि गियानफोरा बिथांमोननियाव थानो नांगोन। आरो जुदि बिथांमोननियाव जुदि संबिधाननि गियान, ल' आयेननि गियानफोरा जुदि गैयाब्ला, बिथांमोना जुदि ल'खौनो मिथियाब्ला थगायजानोबो हागौ। मानो होननानै बुङोब्ला बिथांमोना जुदि आयेनखौनो जुदि मिन्थियाबा, ल'खौनो जुदि मिन्थियाब्ला, अब्ला बिथांमोना थगायजागोन। जोङो नुनो मोनदों खायफा मेट्रिक पास जानानै एबा हायार सेकेन्डारि पास जानानै एसे इंलिस स्पकेन सोलोंनानै बिथांमोना मेडियानि सेराव इंलिस बुंफैयो। आरो इंलिस बुंफैब्लानो जि बिथांमोना गियानि जागोन, बे नङा। इंलिसआ मोनसे लेंगुवेज आरो बे लेंगुवेजखौ रोङोब्ला सासे मानसिया गियानि जाया। नाथाय गियानखौ मोननो थाखाय गोबां बिजाब फरायनो गोनां जायो, आयेननि बिजाबफोरखौ फरायनो गोनां जागोन। गासिबो बिजाबफोरखौ फरायनायनि उनावसो गियानखौ मोननो हायो। आरो इंलिस रोङोब्लानो सासे मानसिया गियानि जाया, बे मोनसे लेंगुवेजसो। आरो जुदि दिनैनि सानावबो जुदि बड'लेण्ड मुभमेन्ट एबा सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय आन्दलन खालामग्रा दैदेनगिरिफ्रा जुदि आनकुवालिफाइड बा, मेट्रिक आरो हायार सेकेन्डारि पासल'बा, अब्ला माहाबा नङा माहाबा गेजेर ससेयाव आन्दायहैनायनि चान्स थानो हागौ। आरो लोगोसे थांनाय समफोराव जोङो नुनो मोनदों बिएलटिनि प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि बिथाङाबो बारा कुवालिफाइड नङामोन, बिथाङा हायार सेकेन्डारि पासल'। जोङो बिथांनि जे इलेकसननि एफिडेभिटखौ नायोब्ला बिथाङा एइचएस पासल' होनो हादों। आरो लोगोसे प्रमद बर' बिथाङाबो एइचएस पासल', बिथांमोना ग्रेजुवेसन खालामाखै होननानै जोङो बुंनो हायो। आरो बिथांमोनखौ हाइलि कुवालिफाइड नङिखायनो बिथांमोनखौ जानो हागौ सरकारा थगायबाय। आरो जायफ्रा दिनै बड'लेण्ड मुभमेन्ट एबा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनो नागिरदों, बिथांमोना जुदि कुवालिफाइड नङाब्ला बिथांमोना साक्सेस जानाया गेरान्टि नङा। मानो होननानै बुङोब्ला आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ कन्ट्रल खालामनाया एबा बिथांखौ फेजेननो हानाया इमान सम्भब नङा। बिथाङा सासे हाइलि कुवालिफाइड मानसि। बिथाङा सासे पलिटिकेल साइन्सआव एमए पास खालामनाय आरो लोगोसे बिथाङा एलएलबि, बिथाङा आयेन पास जानाय सासे सुबुं। बिथांमोनखौ फेजेननो हानाया एसेबां सम्भब नङा। बेनिखायनो जोंनि बर' लिडारफोरा हाइलि कुवालिफाइड जाथारनो नांगोन, अब्लासो बिथांमोनखौ फेजेननो हागोन। आरो दिनैनि सानाव जायफोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामनो नागिरदों, बिथांमोना जुदि हाइलि कुवालिफाइड नङाबा बिथांमोना बहाबा नङा बहाबा बिथांमोना गेजेर ससेयाव बिथांमोना आन्दायहैगोन आरो बिथांमोनखौ आन्दायहोनानै बिथांमोनखौ पलिटिक्सआव लाबोगोन। आरो बेबायदिनो बिथांमोननि जे थांखि, बे थांखियाबो साक्सेस जानाय नङा, नाथाय बिथांमोना पलिटिसियानसो जाहैगोन लास्टआव। स' बेनिखायनो दिनैनि सानाव जायफोरा लिडार जादों, बिथांमोना पलिटिक्सआव मुंदांखा जानो थाखाय एबा पलिटिक्सआव जयेन जानो थाखायसो सेपारेट बड'लेण्ड स्टेटखौ नागिरथिदों नामा, बेखौ जोङो उनावसो मिथिनो मोनसिगोन। आरो थांनाय समफोराव हाग्रामा महिलारि बिथांमोनाबो सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनानै बिथांमोना पलिटिसियानसो जाबाय। आरो लोगोसे प्रमद बर' बिथांमोनाबो सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनानै लिडार जानायनि उनाव बिथांमोनाबो दिनै पलिटिसियानसो जाबाय। स' आरोबाव दा जायफोरा सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबिनो नागिरदों, बिथांमोनाबो सेपारेट बड'लेण्ड स्टेट दाबि खालामथिनायनि उनाव आरो राजनितियावसो जयेन जानो थाखाय बेबायदि खालामथिनो नागिरदों नामा, बेखौ जों उनावसो नुनो मोनसिगोन। मैया गवालपारा जिल्लानि कृष्णायाव थानाय हाब्राघाट हायार सेकेन्डारि स्कुलाव मोसौ बेदर मोननो हादों। बे मोसौ बेदरखौ लानानै गवालपारायाव गोबां दावराव जानायखौ जों नुनो मोनदों। बे स्कुलाव फरायनाय क्लास 9नि साबा फरायसाफोरा टिफिनाव मोसौ बेदरखौ लानानै स्कुलाव थांदोंमोन आरो ब्रेक जानाय समाव मोसौ बेदरखौ बिथांमोना जादोंमोन आरो सानै हिन्दु फरायसाफोरनोबो। बे मोसौ बेदरखौ जानो थाखाय बिथांमोना होदोंमोन, नाथाय सानै फरायसाफोरा जायासै आरो सानै फरायसाफोरा स्कुलाव फोरोंगिरिफोरनो कमप्लेन होदोंमोन। कमप्लेन होनायनि जाहोनावबो फोरोंगिरिफोरा जेबो एक्सन लायैखाय बे सानै हिन्दु फरायसाफोरा न'आव थांनानै न'नि बिमा आरो बिफामोननो खोन्थाहैयो। खोन्थाहैनायनि उनाव बिमा आरो बिफामोना रागा जोंनानै गवालपारायाव थानाय जेसेबांखि हिन्दु आफादफोर दङ, आफादफोरनो फोरमायो। फोरमायनायनि उनाव गवालपारायाव थानाय जेसेबांखि आफादफोर दङ, बिथांमोना स्कुलाव फैनानै आन्दलन खालामफैयो, जायनि जाहोनाव एसपि आरो डिसिफोराबो फैनो गोनां जायो। आरो बेबायदिनो एसपि आरो डिसिफोरा साबा फरायसाफोरखौ सोंनो थाखाय लाना थाङो आरो लोगोसे साबानि मादावनो सासेनि बिमाखौ एरेस्ट खालामबाय। एरेस्ट खालामजानाय बिमानि मुङा नुर साहिदा बेगाम। बिथांखौ एरेस्ट खालामबाय, मानोना बिथाङा गावनि फिसाफोरनो टिफिनाव मोसौ बेदरखौ स्कुलाव हरदोंमोन। बे जाथाय जानायनि उनाव डिसिआ बुंदोंदि नेक्स्ट टाइमनिफ्राय फरायसाफोरा टिफिनाव ना आरो जायखिजाया बेदर लाबोनो मोननाय नंलिया होननानै बिथाङा बुंदों। मैयानिफ्राय तेजपुराव तेजपुर लिचि फेस्टिभेल जादों, दिनैबो जादों। लिसु फिथाइखौ लानानै फोरबो जानायखौ जोङो तेजपुराव नुनो मोन्दों। आरो लोगोसे तेजपुरनि लिसुआ जग्राफिकेल इन्डिकेसन जिआइ टेगबो मोननो हाबाय। तेजपुरनि लिसु फिथाइखौ दुबाइयाव हरनाय जागोन आरो लोगोसे सिंगापुरावबो हरनाय जासिगोन। दुबाइयाव गासै 1000 केजि हरनो रेडि खालामबाय आरो सिंगापुराव 500 केजि हरनो रेडि खालामबाय होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो तेजपुरनि लिसुखौ बक्सआव 100था पेकेज खालामनानै इण्डियानि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि अफिसावबो हरनो थांखि लानायखौ जोङो नुनो मोन्दों। जिआइ टेग मोननो हानाय प्रिमियाम कुवालिटि लिसुफोरखौ फानहरनो नागिरनायखौ जों नुनो मोन्दों। बेखौ बेसेबां राङाव फानहरनाय जादों, बेखौ दासिमबो मिथिनाय जाथ'वाखै। नाथाय जोङो मिथिनो मोननाय बायदिब्ला बे तेजपुर ओनसोलाव बे प्रिमियाम कुवालिटिनि लिसुफोरखौ 1 केजियाव 220 राङाव फानो होननानै जोङो मिथिनो मोन्दों। बे बेसेबां सैथो, बेखौ मिथिनाय जायाखै। आरो सिंगापुर आरो दुबाइयाव हरनाय जे लिसु, बेखौ बेसेबां राङाव फानहरदों, बेखौबो जोङो मिथिनाय जाथ'वाखै। नाथाय तेजपुराव थानाय जे लिसु, बे लिसु प्रिमियाम कुवालिटिनि लिसुफोरा जिआइ टेग मोननो हादों। मैया आसामनि काछार जिल्लायाव 100 केजि गान्जा लाबोग्रा सानै सुबुंफोरखौ एरेस्ट खालामबाय। बिसोरनि मुङा जाबाय सासेया मणिपुर स्टेटनि पावना सिं आरो लोगोसे काछारनि राजिब सिं। बिसोर सानैबो पान्जाबि मानसि। बे 100 केजि गान्जानि बेसेनखौ 60 लाख होननानै जोङो मिथिनो मोन्दों। आरो मैयानो करिमगन्ज जिल्लायावबो 82 ग्राम ड्राग्स फानग्रा सुकुर आलि शेख आरो लोगोसे नारजिना बिबिखौबो एरेस्ट खालामदों। आरो लोगोसे मैया डिमा हासावनि पुलिसफोराबो निउ हाफ्लं रेलवे स्टेशनाव सानै आइजोफोरखौ एरेस्ट खालामनो हादों, मानोना बिसोर सानै आइजोफोरनिफ्राय 117 ग्राम हेर'इन मोननो हादों आरो बे 117 ग्राम हेर'इननि बेसेनखौ 1 कौटि होननानै जोङो मिथिनो मोन्दों। गोबां मुस्लिम आइजो आरो लोगोसे गुबुनारिफोरा बेबायदिनो ड्राग्स आरो गान्जाफोरखौ फाननानै बिथांमोना थाबैनो धोनि जानो नागिरो। जोङो नुनो मोन्दों, दिनैनि दिनाव ड्राग्स आरो गान्जा फाननायफोरखौ इण्डिया सरकारानो हमनो नागिरदों। आरो बे हिसाबै दिनै आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव एबा गुबुन गुबुन स्टेटफोराव गोबां ड्राग्सफोरखौ हमगासिनो दङ आरो आइजोफोरासो गोबां ड्राग्स फालांगि खालामगासिनो दङ। जोङो मिथिनो मोन्दों, एसे 100 ग्राम एबा 200 ग्रामसो जुदि हेर'इनखौ जुदि नोंथाङा फाननो हायो, अब्लानो कर'र कर'र थाखा नोंथाङा खामायनो हायो। माने बेयो जाबाय सर्टकाट मेथड माहाजोन जानायनि एबा धोनि जानायनि। जुदि बोरैबा बोरै जुदि बिथांमोना जुदि फाननो हानायमोनब्ला खायफा 60 लाखनि बिगोमा जाबायमोन आरो खायफा 1 कौटि रांनि बिगोमा जाबायमोन। नाथाय बिथांमोना साक्सेस जायासै, बिथांमोना हमजाबाय। स' नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनबायब्ला मोनसे लाइक खालाम, शेयार खालाम आरो लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। दासिमनि रादाब एसेनोसै। Thank you.